ना लोगोफ्रा गासिबो मालाय बिमा-बिफानिफ्राय मोजां गारि मोनजोब्बाय जायोलै बाबा जायो नों बेखौनो सालायथ' आं बुजियालै जेबो खिन्थु आंनो गाबोन फैसा नांगौ दिनै जोबोद दुखुनांथाव खौरां बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर रामसिं गेल्लाया दिनै मोनाबिलिनि 6 रिंगासो समाव हरखाबै रुंसारि जाबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला फेस्ला फावखुंगुर रामसिं गेल्लाया मैया मोनाबिलिनिफ्राय गोब्राब लोमजानायजों जिउनि जोबथा बुब्लियाव जुजिनानै दंमोन। नाथाय गोबां नाजासेयावबो दिनै मोनाबिलिनि 6 रिंगासो समाव हरखाब गावनि नखर आरो बे संसारखौ अबथिरायै नागारलाङो। बिथांनि रुंसारि जानाया बर' सावथुन मुलुगनि सुख'हायै खहा जानायजों लोगोसेनो बिथांनिसिम गोथौ दुखु मोननायखौ फोरमायदों। आसा खालामो नोंथांमोनहाबो बयबो बिथां रामसिं गेल्लानिसिम सोरगोआव आलो गोजोननि जायगा मोनहैनायनि आरज बियो। नङालायनो बेखौनो देखला देखलि सेरथाम सेरब्रैसो फानहरसै सासा बिदिसोलै नामालै एक्सिडेन्ट जानाय रावबो दांला